Hello guys, welcome to Bisti Vlog YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि Bisti Vlog YouTube channel खेबसे बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आं गोबावलागै सम जाबायमोन vlog भिडिअ लायैया दिनै लाफिनलायबाय आरो guys। थारमाने आं दायो माइ गायनायखौ देखायनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव। जोंहा बेसे बुरजा माइ गायखो बेसे बुरजा गायाखै बेखौ देखायगोन आरोना guys। होनबा आंथ' गोबाव समहालागै जाबायमोन vlog भिडिअ लायो आरोना। दे बिदिबा माइ जोंहा गायनायखौ देखायनोसै आं गाइसमोन नायदो नै गाइस बेनोमोन आरोना जोंहानि माइ गायनाया। थारमाने आंबो गायदों आरोना गाइस माइखौ देग्लाय। नैबे जोंहानि माइ गायनाय गोजा आरोना। नै बै बे जोबथासिम आरोना। जेनेबा आं फार्स्ट गायनायनिफ्राय देखायनि। बै नुहुरनाया आरोना बेयाव जाम्फै दङ। बे जाम्फै खाथिनिफ्राय जरा दङ आरोना दै फैनाय बेनिफ्राय गायबोदों आरोना। नै बेनिफ्राय गायै गायै नै ओरैजाय मोनफैबाय आरोना नैबे। बै जोबथासिम गायबाय आरोना गाइस। नोंथांमोना जोबजासिम नायनो गोसोबा आं देखायगोन आरोना। जोंहा बेसे बुरजा माइ गायमारखो बेसे बुरजा गायाखै बेखौ देखायगोन आरोना। थारमाने गोजान जायो आरोना गाइस एसे। माने जिखुनु आं देखायबाय आरोना। बै बे नुहुरनाय बै बे दंफां माबाया आरोना बिलाइ दानस'नाया माने दालाइ दानखानाय आरोना। बे खाथिसिम गायदों आरोना गाइस जोंहा। होमबाथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ बेसे बुरजा माइ गायखो बेसे बुरजा माइ गायाखै जोंहा। दे नोंथांमोना होमबा भिडिअआ मोजां जादोंब्लाबो जायाखैब्लाबो आपल'ड होनाय जासिगोन आरोना गाइस। नोंथांमोना एसे सापर्ट खालामलायदो मोजां नुदोंबा जोंहानि माइ गायनायखौ। आरो आंनि बे बिस्टि इउटुब चेनेलाव भिडिअ हगारनायफ्रा मोजां जायाखैब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो निमाहा बिनाय थाबाय। आरो गोबाव समहालागै आङो ब्लग भिडिअ लानाय जायासैमोन। दिनैसो लाफिननाय जादों। थारमाने दायो दैज्लां बोथोर नालायथो माने जेनेबा न'फोरावहाय माइ गायनाय एबा हालेवनाय जायोना गाइस। बेनिखायनो बिराद बिजिमोन आरोना गाइस। आंबो दिनै बेखौनो देखायनो होननानै फैदोंमोन आरोना। माइ गायनायखौ ब्लग लादोंमोन आरो गोबाव जाबायमोन नालायथो। दे होमबा नोंथांमोना आंखौ खेबसे नायना लादो। होमबा आरो खेबसेबाव भिडिअखौ बारा गोलाव लानो सानाखै आं गाइस। दे होमबा एसे आंखौबो आंनो गाइस बोरै नुखो मानसियानो हामजोबथारबाय आरोना। एकदम न'आव खामानि मावै मावैनो सामफ्रामबो माइ गायनाय जायो नालायथो आरो हालेवनायबो जायो नालायथो मालाबा माने दिनैबो हालेवदों आरो माइ गायनायबो जादों। माने गायनायालाय आं हदाय गायखायो। भिडिअ होमबा एसेनोसै बाय बाय।